हेल' गाइसमैन आं आंनि डिमार चेनेलाव नांगौ बयखौबो बरायना थालायबाय आं दिनै मोनसे टपिकनि सायाव फैगोन थारमाने बे जाहैबाय सासे सिख्लानि सोमोन्दै आरोना गासिबो सिख्लाखौ नङा जायखिजाया सासे सिख्ला आरोखि ना थारमाने आंनि लोगोखौ ओरैबायदि लाजि फोनांदों सासे सिख्लाया बावैसो थारमाने सिख्लाया गावनि महरखौ लानानै ओरैबायदि लाजि फोनांदों आरोना आंनि लोगोखौ बिनि सायाव बुंगोन आं रावनिबो सिख्लानि नामबो बुंनो थाङा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ नायना मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर बिदिबा थ'दो खोन्थालांदिनि थारमाने ओरैबायदि आं सिख्लाखौ बुंगोन दिनै ओइ सिख्ला नोङो माखौ लानानै एथ'ग्राब दुगि जादों नोंलाय नों नोंनि महरखौ लानानै दुगि जादों नङा होमबा नोंनि महरा सानबेसे थागोन गाबोन समनिहालागै नोङो हाबा जायोबानो नोंनि महरा नोंनि नैबे खावलाय मोननाया हयलेम रानख्रेबलांगोन नों बे महरखौ लानानै एथ'ग्राब दुगि जानो नाङा सिख्ला बयहाबो मोन्थाय दङ बयहाबो बुंनो थाखाय गावनि मोजां मोननाय बा गावनि गोसोनि खोथाखौ सोरबा सिख्लानि सायाव बुंनो मोन्थाय दङ बे मोन्थायखौ नोंहा एथ'ग्राब लाजि फोनांनांगौनि खोथा गैया सिख्लाया सिख्लायानोखा हिन्जावा हिन्जावानोखा बा हौवाया हौवायानोखा बोराया बोरायानोखा नोंदि नोंनि बे एसे महर गोसा महरखौ लानानै नोङो एथ'ग्राब लाजि फोनांनांगौ बे खोथा नङा बेखौनो बुंगोन आङो नोङो नोंनि गोसोखौ हमथानानै खोथाखौ मोजाङै रायलाय मानसिखौ बेबायदि एथ'ग्राब इनसाल्ट खालामनो नाङा मिथिबायना सिख्ला नोंनो साननैसोल' बे महरखौ लानानै दुगि जानो हागोन नाथाय नोङो जेब्ला हाबा जागोन अब्ला गथ' सासे जागोन होमबा नोंनि महरा नाय माबायदि जागोन नों बेखौ लानानैथ' दुगिदुनो नाङा मिथिबायना दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो लोगोफोर नोंथांमोना कमेन्टआव लिरना हरबानो जाबाय माबायदि मोनदों